हेलो गाइस आंनि चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आं दा जोंनाव आलासि दंफैयो सालथेमोन। दा आं बिनि थाखाय एसे जानाय लोंनाय लाहार फाहार खालामदों आरोना। माने दिनै बिथांमोना थांगोन दा मोनानि हरनि 1टायाव गाखोगोन बिसोरो। दा आं बेनिखायनो सानसुआवथ' ओंखाम जाखांबाय, ओरैनो दा जानाय लोंनाय एसे माबा माबि फुसका ना मा बानायदों आरो न'आवनो रेडि खालामनाय आरो बियो। आं दा बेखौनो एसे जाहोनानै दा दोननांसिगोन आरो। दा दाथ' 4टा जाबायानो, दा 5टा 5:30सोआव दोनलांगोन आरोना। आं दा बेखौनो नोंथांमोननो देखायनो नागिरदों, नायलांबाय थाबानो जाबाय। नै हाथायफ्राव बेफोरखौनो थरबाजों 10 थाखा होना बायनानै जायो। आं बेफोरखौ न'आव रेडि खालामनानै जायो आरोना, जानो गोसो जाबा। नै बेखौनो फुसका, नै बाथोनफ्रा बेखौ दासो रेडि खालामहांदों आरोना। आलुजों दुन्दियाजों सामब्राम गुफुर बायदिसिना होनानै देजोबखाबाय बेहाय। दा माने थिंख्लां गोखैखौबो रेडि खालामना दोनखादों। नै नायलांबाय था लोगोफोर, नै बे थिंख्लां गोखै, दा बेखौ बिदै खालायबाय आरोना। ओमफ्राय बेयाव दै एसे होदेरनानै मा खालायगोन बेखौ, माने आलुखौ सिङाव गेजेराव होखाबाय फुसकायाव, ओमफ्राय बेखौ बिदैखौ एसे एसे सोमनानै बिदिनो जायो आरोना। बिदि नायलांबा आरो नै आंनि बिबोनां आरोना बियो, बे आंनि हिन्जाव, बै आंनि फिसाजो, ओमफ्राय नै बियो आंनि बिबोनां, बेबो बेवाइ जायो बेखौ। ओमफ्राय नैबे आंनि बाजै, बे आंनि बाजै बियो। नै बिसोर दा थांगोन आरोना, बे सालथे थांगोन। ओमफ्राय बियो जोंना बिनि हौवा आरोना, नै बियो बिसोर सानै थांगोन आरोना। नैबे आंनि हिन्जाव, आरो बे जोंहा नै फिसौ दामब्राया जि आब्राथार, नुवाखै बे दा, नुबा भिडिअखौसो सेबगौमोन बियो। दा आं एसे जानाय लोंनाय खालायनोसै, लाहार फाहार खालायगासिनो दङ, नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। बेलासिनि जानाय लोंनाय, जायै लोङै माने बेखौ दा दोनहैसिगोन आरो आं बिसोरखौ। नै लोगोफोर नायना ला, नै बानायगासिनो दङ बानायग्राफ्रा, नायलांबाय थाबानो जाबाय। हख्लायजेनबायानो नै रायजोफोर, माबायदि जायो देखायनायदोब्रा। बिदिसो जायो नामा? आंथ' बारा जाफेरालै बे बुस्थुखौ। दे जानायलाय नै माबायदि जायो नायनां। जोंनि आसामना दस्रा, साउथनिया दस्रालै जानाय लोंनाया नै। जोंना बाजैया होबायानो सोनाया। हाय लोगोफोर, आंबो जानोसै नै। आंनाथ' माबायदि सिस्टेम जायो आं मिथिफेरा, नै दासो फोलोमनो नागिरदों आं। आंनिखौ सोरबा सोना होनांगौमोनब्रा। नै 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 बेयाव माने थिंख्लां गोखैखौ सोयो आरोना, नै बेहाय। ओमफ्राय बेखौ ओरै जायो आरोना। बरिया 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 बरिया। लोगोफोर नायलांबाय था, आं ओरै दोनथ'नोसै, नाहरबाय था नोंथांमोनहा। हा? सोर होनांगौ जाखो भिडिअ मास्टारा? आंखौ नाहरदो, जानायखौ आंबो होथारनोसै।
गोखैद्राय जादों माथो और थांनो बेवाइफोरालाय फख्रि बिदि सिखोबाय आरोना आलुखौ बिदि सिखोनानै होखायो दखानदारिया ओमफ्राय बिदि एसे बेखौ थिंख्लियाव गिलासाव होखायो नै बिदि जाबाय आरो आं बिदि देखायदों दाना नै बेखौ ओरै सोबाय आरोना एसे नारसोलायबावसो नै ओमफ्राय थिंलां बिदिया नै मेला जाबाय दा नोंथांमोना बयबो नुजोबखाबाय बेखिनियावनो दोनथ'नोसै बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय बाय बाय गोजोन्थों।